Người लोगोफोर दंफां उरग्रा एम्फौआ डेन्जारखा दारि गोनांलाय से किल' बाल' जि गिदिर लोगोफोर सिंखावबाय दं रबन गाइसमोन गाव जोंना गोराया गावबायानो सिंखावबाय दं गाइसमोन मागोनि फिथा मावनो फिथा सावनो लोगोफोर गानला गुज्जेर मोनसोगारदो सावनो दोर' लोगोफोर जाहैनि आङो जागोन जाया नि रखम होनलै जाखावनोसै गाइस आङो Kenapa? Kalau ngujar. Masak kak. Mau keton sih bu. Lagai bang. Bukan sini yang menek lagi men. Tatra.